गोब्रा रायजोफोर नाया हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय आङो दायो दंफैयो जाहैबाय केरेलानि लैथोआव दा आङो नोंथांमोननो देखायलांनायसै बेयावबो केरेलायावबो मोनसे ना हमग्रा दंनो बे ना हमग्रा सिङाव थांनानैहाय आङो नोंथांमोननो मोनफा मोनफा दिन्थिनो नाजागोन फैग्रोमोना फार्स्ट टाइम बे लैथोआवनो लेंबोबाय जोंनि हनै लोगोआ जाय आंखौ बेंगलरनिफ्राय लायदोंमोन बे बिथाङा लैथोआव डाइरेक्ट लेंबोबाय ट्रेनावथ' जा उन्दुनो ओंखारबायना ओरै सोनाबबोनाया ओरैबायदि मिजौगासिनो आखाया ओमफ्राय बेंगलरनिफ्राय फैनाय भिडिअफोरखौहाय डिलिट खालामखांजोब्बाय आरो दहायबो मोखां सुनो हाबहैबाय मा जाखो दै नाजावो दैयाखौ नाजावनो हाया आखाया ओरैसो थांलाबायो दैयाखौनो मोना ओरैबायदि मिजौखादों आखाया भिडिअखौबो साफा थुब्रा डिलिट खालामखांजोब्बाय बेंगलरनिफ्राय फैनायनि भिडिअखौ दा नोंथांमोना बेंगलर टु केरेला भिडिअखौ नुनाय नंला आरो ओमफ्राय दिनैहाय डाइरेक्ट सागरनि दिन्थिनायसै नोंथांमोननो नायनानै लादो सागरखौ जोङो एसे बेरायहैनि बिथाङानो नै लेंबोग्राया उन्दुनो ओंखारना जाला लांला आखाइ खिथेंनो हेबलाबायजोबबाय आङो मिजौनानै जोङो अब्ला आवगायबाय लैथो फारसे मा लिरना दोनोरा एवलाय वार्निं मानि वार्निं बेलाय दैनि वार्निं नामा सुनामि फैयो नामा बोथोरा क्लियार नङा रायजोफोर नायदो नै जाहाजा जोबोद खम माथो केरेलानि भिडिअआ बेनो फार्स्ट टाइम जागोन रायजो राजा नोंथांमोना आरो मा नायनो गोसो दंबावो कमेन्ट बक्सआव आरो बुंबावनो हागोन नोंथांमोना जुदि जायगाफोरखौ मिथियोब्ला मोजां जायगाफोरखौ गासिनो ना हमग्रा जे गोजानै थफ्लानो सिमाङा बारलांदोंमोन आं हामफ्ला थिमफ्ला ना हमग्राफोर गोजानै ना बख'दों नामा क्या नाम है भैया उसका नाया नै फासिया ओरैबायदि सादों दाउखाफ्राबो गिया मलयालम मालूम है ये नाम पारा है आइलापारा आइलापारानो कौन सा मुल्क है असम है आइलापारा होननानै बुङो जाहैदों बे जायगानि मुंखौहाय लोगोफोर खोनासंनानै लादो नायालाय माथो थैलाबायजोबनाय ओइ र' बानायसो दैयाव जाहाज खारहोग्रा इन्जिनानो बेनो फेथेब लांलायग्राया बेनो जाबाय इन्जिन बोरैहाय साला बोरै मा खालामला गिदिङो नावफ्रालाय मिथिला लोगोफोर दैयाव नावआव होग्राया बेनो नै आदसा ओरैहाय हमग्रा दङ नै ओइ बर' होनब्रा मा आसामि बड'लेण्ड आसाम होन दि नारना हो दहायसो जाबोदों नारना हो इन्जिनफोरखौ एसे देखायनायसै आं लोगोफोर दैयाव खारग्रा इन्जिनफोरखौहाय लाखोनांबायसो माथो फांखायानो एफा फिसानोमोन स्पिड मा खालायबावो ओमफ्राय दैयाव बे गासैबो नोंथांमोना नाव नुदों फिसा बियो फासिसो सायोनै हौवा बिसोरो नायानो बिदि माबा गानलेट बायदि गोजा नै मान्डाल आइलापारा फासिसो सायोनो बोथोरा क्लियार नङा रायजोफोर मोजां नुनाय नंला लैथोखौ दाख्लै आं थांनायाव ना ओरैबायदि दाम ना फानग्रा मा जानायमोन बेवहाय आं बारा नुनो मोनाखिसै एसेल' जाहाजनि नाव बोखांग्रा माने ना बोखांग्रा पार्किंबो गैया ओरैनो गोदाव सोराव फासिसो सालाबायो हनायनि नङा हनाया जोंनिया हयोसो
फार्स्ट टाइम आङो केरेलायावहाय आगान होफैनाया मा मा दङ ओरैहाय शपिं हल बायदिसिना दङ नै आं मिन्थिला खिन्थु ओमफ्राय जोङो दा थांसिगोन बास स्टेन्ड नैबे जाबाय रेल स्टेसन बियो गाहायजों ओंखारनानैहाय हरै गाखोनानैहाय स्टेसनाव हाबफैनांगौ आरो दा जों बे हा सिंजों हाबलांसिगोन दिनैनो फार्स्ट टाइम दै रायजोफोर आङो केरेलायावहाय आगान होफैजेननाया बेनिखायनो बियो आंनि केरेलानि फार्स्ट आगान होजेननायनि भिडिअ जागोन नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय ससे खालामबावगोन ओमफ्राय फोजोबनोसै भिडिअखौहाय जों दा हा सिंजों हाबसिगोनलै दुइ नाम्बार हिनजावफोर थाया दा हा माबा मेजिस्टिक माथो हौवाफ्राबो गानसो बेजों साजोंहाय ट्रेन खारनो ओमफ्राय देथ'जों हाबनानैहाय ओरै गाखोनोसै मेंलायबायना मेंगोन आं उन्दुनो ओंखारनो आंलाय उन्दुनोसो ओंखारदों नोङो औ आयौ आयौ मेंनायखौथ' दोनथ'बावो उन्दुनो ओंखारनायानो अयथासार जाना दङ ओंखारफैबाय नै ससेल'खा औ बास स्टेन्डआ माथो गोथां गोजा माबाया बासआ गोथां गोजा बुंनाय बेंग्रानि हा बेंग्रानि गोथां गोजा बासआ बासआ थांबाय फैयोमोन बिलाय मा थाथ'बावनायलै मालियाल मा मालियालि गिदिरनाय दङ जों बास गाखोनायसै बेबायदि दा मा बासआ बेबायदि नै केरेलानिया स्टाइला केरेलानि बास बियो लोगोफोर नायदो आसाम नर्थ इस्ट इन्डिया गाथिं खालारा गोथां गोजा दे ओरैनि बासआ गोथां गोजा दा केरेलानि गोथां बासाव गाखोनानै थांनोसै गोथां गोजाखा नामा खालारा केरेलानिया मालाब्लंनिया गोथां कालार बेनिफ्राय गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिया गुबुन गुबुन कालार जायो ओमफ्राय कलिकटनिया माने अरेन्ज बायसा कालारनि जायो पिंक कालारनि आदसा डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट आलदा आलदा खालारा गारिनिया रायजोफोरनि बे जाबाय केरेलानि लैथोनि ना गोजा नायदो बारा उधर ये नहीं है ना समंदर नहीं है ना नैबे मा सामोन्दोर ना खांखिला ना माइलाय नै रायजोफोर ना खांखिला ओरैबायदि गिदिर दैसा हमा बुख्लावसाय नों लासाय केमेरा लासाय आं हमा बुख्लावनो Gilatar. Rồi. Coba. Yang गोब्रा रायजोफोर नाया जिबौथां माथां ओरैबायदि गोब्रा मा नाथाय ना गानलेट ना मा होनो नाय खुगायाबो नै गोब्रासो नायाबो बेलाय गानलेट थाङा मा थाङा नै नाया बे फिसायानो नै माथो ओरै दस्रालाय ओरै दस्रा ओरै दावोना ओरै दावोना बे जाबाय नाथुर ना मावा खोमायो ओमफ्राय नैबे मा नानोमोनलाय बेखौहाय ओमफ्राय बे अट' बास नामा मिथियालै मा नायो एसे गानलेट साइजनि आया क्या नाम है भैया कुंडल अट' बास होनदां इयो केरलायाव कुंडल होनना बुङो नाखो कुंडल अट' बास गैयाना अट' बास ना मा होनोमोनलाय बेखौहाय बेनो जागोन दा बेथ' देन्जार गेदेरखामोन नै दानखावबाय ओमफ्राय नैबे मा ना बेबो खांखिला स्टाइल आयसा गोनां बे सागोराव बोखांनाय ना गोजा गासिबो
दखानदारफोर दङ फानगासिनो बे नाफ्रा जाबाय लैथोनि मान्दाल ना मान्दाल केरलायाव मान्दाल होनना बुङो मान्दाल। बेखौ केरलायाव कुन्दल होनना बुङो बेथ' बे सेमानो बे साफि ओमफ्राय बेनिफ्राय आइला ना मायबा होनना बुङोलै बे गोथावरा जानो बे बेनिफ्राय ओमफ्राय नै स्राव बे माबा एलार्जि गोनांफ्रा बे नाखौ दाजाखा लगे लगे होखांखायो नाथुर नै आइकन होनना बुङो किं फिस होनना बुङो बेखौ नै किंफिस सबसे दामिनि बे थावालै ओरैबायदि गिदिर गिदिर दांनो गोदानानै दोनबाय बेखौ सुदा होनना बुङो बेखौ सुदा सुदा केरलायाव माने इनि बेदरा कालारा बेलेग बेलेग जायो आरो ना बाजार गोजायो लोगोफोर नैयो जानो माने गासिबो ना बाजार लैथोनि मा ना जानो नोंथांमोना बेयाव मोनजोबगोन फारसेनिफ्रायनो ओरैबो दं हरैबो दं ओरैबो दं लैथोनि साफा लैथोनि ना गोजा